ओंखाम जाखुमागासिनो दं नै साला आंखौहाय नै मा ओंख्रि मोनजाखोरा सार ओरैबायदि गोथाव गोथाव सङो आच्छा दाउ लकेल ओमफ्राय अदासि आलु ओरैबायदि गोथाव मोनखायो जाग्रोबाय जिखुनु ने बिजामादैनि न'आव नै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव अब्ला भिडिअखौ नैबे जोंनि दावहारु ब्रिजनिफ्राय जागायनोसै आं अबाव थांनो नागिरदों नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलाव नुगासिनो दङ एबा नुनानै एसेब्लाबो हमनो हाबाय जानो हागौ दा आं ओंखारदों जाहैबाय जोंनि एसे गामि एसे दरसे बारनानै मोनसे जोंनि मुंदांखा फिल्म बर' सावथुननि शुटिं जागासिनो दं बाहायनो आंबो दिनैहाय बे शुटिंआवहाय थांनो ओंखारगासिनो दङ नायहैनो जांख्रिथायनि थैसोम 2 पार्ट 2आ शुटिं जागासिनो दं दा आं बाहायनो थांनो सानदों अब्ला भिडिअखौ नायलांदो आं थांनोसै नै दा आङो SK बड' ब्लगनि न'आव सफैबाय इसोर मा खालामदों रावबो गैया सिरि सिरिसो थांनि आं नायखुमानि ओंखाम जाखुमागासिनो दं नै साला आंखौहाय नै मा ओंख्रि मोनजाखोरा सार ओरैबायदि गोथाव गोथाव सङो आच्छा दाउ लकेल ओमफ्राय अदासि आलु ओरैबायदि गोथाव मोनखायो जाग्रोबाय जिखुनु ने बिजामादैनि न'आव नै मावबायलै आसोलानि न'खौ थिङाबो दामिल' हाबाय नै दामिल' न' लुना होबाय नै SK बड' ब्लगनि न' दे एसे सिङाव हाबना नायनि आं नै आं बिजामादैसो जायो बेखौहाय नै आसोला दांबाय माबायदि साजायगोनबा सिङाव फुवा एसे सोंना लानोसै आं दसेनि उनावहाय ओंखाम जागासिनो दं बिथाङा गंगार थाइसिब ना मा होनो अयथासार थाइदों नै इयो नै मोनबावलायबायसो बवा नै बेलाथिना हाग्रानि जाखो अयथासार थाइदों नै फिथाइया नै जानायनि आं गोदैना मा जानायनि आं SK बड' ब्लगनि न'आव बेफोरबायदि फिथाइ दं ने दै ब्रुब्रुसो माथो नै बेबायदि कालार नांलायो अयथासार थाइदों नै गंगार थाइसिब खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव बयखौ बरायबाय नोंथांमोनाथ' बयबो नुखादों आंहा शुटिं जाबाय थादों होननानै ओमफ्राय आं खिन्थानाय जायाखैमोन माने आङो देग्लाय 2025आव फार्स्ट टाइम मिउजिक एलबाम दिहुननो नागिरदों आंनि बे मिउजिक भिडिअ एलबामखौहाय गाबोननो आंनि कनजिता बर' चेनेलावनो हगारनाय जागोन लोगोफोर बयबो अननानै आंखौ सापर्ट खालामलायबानो जाबाय लोगोफोर बेखौनो खिन्थानो होननानै आङो भिडिअ लाबोबाय माने सापर्ट खालामगोन बिनानाव माने नोंथ' दा मोजां कन्टेन्ट लाबोसै नालाय सिगांनि बायदि लाबोला ओमफ्राय दाथ' मोजां कन्टेन्ट लाबोसै सापर्ट होगोन खुनु सापर्ट होयिनि खोथायानो गैया आरोना बिनानाव कनजिता बर' बयबो फल' खालामहैनो हागोन दे बेफोरबायदिनो आवगायलांबाय था बिनानाव सापर्ट होगोन माने मोजां कन्टेन्ट लाबोयो नालाय माने मोजां कन्टेन्ट लाबोनायनि सायावथ' आरो मा बुंनो जौगालांबाय था लोगोफोर खाफालां गाज्रि मा खालामनो माबा नायनो होननानै नै बिसोरखौ लोगो लाफैलायदोंमोन आङो जोंनि बर' फिल्म जाखांफुनाय जोंनि बर'जों सोमोन्दो थानाय जोंनि एसे गामिनि साहानो शुटिं जागासिनो दंमोन बेखौहाय नायनो होननानै लोगो लाफैबाय ओमफ्राय मा जाखोनो आफा एसे फोरमायना हरदो नोंनो थांबाय होनदों माहाय थांखो ओरैहाय आंबो बारा मिथिया आच्छा खोलाहा बारफिनबाय बाहाय गैथ'ला नै बेखौबो नुगोनलै आसोलखौबो नै आसोला गावख्रुबग्रानो एसे जोंनि बर'नि एगेन्स्ट लादों बेखौहाय दाननाय नङा बिसोरो ओमफ्राय जों दा दसेनि उनाव एसे बेरायहैनोसै आरोखि गुबुन दाबसे जायगायावहाय सोरियो खिथालाय आं जिखिया मोसादों